दिनै जोङो गहपुर डिस्ट्रिक्ट कमिटि UPPL नैबे जों हलंगी ब्लक कमिटि UPPL नि सिङाव थानाय नैबे नारेंगुरिनि बे गुवार गेलेग्रा फोथाराव जे 11थि गायसन सानखौ जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो आखायाव लादों। नाथाय जोंनि बाव थासारिया सानथामसोनि सिगांनिफ्राय जोबोद अखा हानायनि जाहोनाव जोंनि बाव फैनाय जेरै गहपुरनिफ्राय सोनाबफ्राव बे नारेंगुरियाव फैनाय लामा हलंगी दैनि लामाया बायस'नायनि थाखाय आरो बेनि लोगोसे बेजों जिथुनाखि लोब्बा थानाय लामाफ्रा गासिबो बायस'जोबनायनि थाखाय जाबायदि मानसि फैनांगौमोन बे मानसिफ्रा फैनो हायाखिसै। थेवब्लाबो जों दिनै गोजोननाय मोनदों जे UPPL दोलोआ बे 2015 मायथाइयाव दतमानि हारिमु फोथाराव जोनोम जानाय बे 10 बोसोर बैसोआव जोङो 5 बोसोराव जोङो गोहोआव थानानै आरो लोगोसे जोङो बे BTR नि एक्सटेनसनाव UPPL दोलोनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर'नि दैदेननायावनो दिनै गहपुर सिमुलगुरिसिम जोंनि BTR एरियाया गोसारनायखौ जों नुनो मोनदों। बिनिखायनो जोंहा गोजोननाय दङ आरो बे गोजोननायनि थाखायनो जोङो दिनै आरोबाव जोङो बे BTR खौ आबुङै जाफुंहोनायनि थाखाय जोङो खौसेयैनो UPPL दोलोनि गेजेरजोंनो जोङो मोनसे गुबुन गुबुन हारिनि गेजेराव जि खौसेथि जि सान्थि बे सान्थिया बहाल लाखिनानै जोङो फैबाय थानाय समाव रायजोनि जानानै खामानि मावलांनो थाखाय दिनै आरोबाव फिन खेबसे जोङो गोथार UPPL नि फिरफिलानि सिङाव जों सतबांसा लादों। जों फैबाय थानाय समाव रायजोनि जि समस्या रायजोनि जिथुनाखि जोङो बर' जाथिनि गांनाय उखैनाय जि थामोनथा रैखाथि बे रैखानि थाखाय जों खामानि मावलांगोन। जातीय संगठनफोरजोंबो जोङो जोंनि आइडिय'लजिखौ नोजोर होनानै माने जिखुनु समावनो जोङो जातिनि समस्यायाव बारसोमनो थाखाय थियारि होननानै जोङो दिनैनि दिनाव गासैबो UPPL दोलोआ सारा जों जेरावनिखि UPPL दोलो दं जों दिनै खौसेयै सतबांसा लादों। बिनिखायनो बिनि मोनसे अंश हिसाबै जोंबो गहपुर डिस्ट्रिक्ट UPPL दिनैनि दिनाव जों गहपुर डिस्ट्रिक्ट UPPL नि गासैबो बाव लाइमोन गांखं वुमेन्स सेल आरो बे ब्लक कमिटिनि जि मावथिफोर बे मावथिफ्रा ज' जानानै जोंबो सेन्ट्रेल कमिटिनि UPPL नि बिथोन बायदियै जों खामानि मावलांनो थाखाय दिनै ज' जानो थाखाय थियारि जादों। आरो जोंहा मोनसे गोजोननाय बाथ्रा जे जोङो दिनै गावखौनो गोहो गैया होननानै जों सानाखै। जोंहा 3 MP दं दाबो। जोंहा लकसभायाव सासे MP दं, राज्य सभायाव 2 MP दं आरो बिनिनो जोंनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर'आ दिनै हम एफेयार्सआवबो पार्लियामेन्टारि मेम्बार मोनदों आरो बिनि अनगायैबो टेक्सटाइल आरो लेबार आरो स्किल डेभेलपमेन्टनिबो जों पार्लियामेन्टारि मेम्बार मोननो हादों। बे खुनु खारनाव सासे मन्थ्रिनि गोहोनिख्रुइ खमसिन नङा। बिनिखायनो जोङो बर' जाथिया गिबि खेबनि थाखाय दिल्लीनि पार्लियामेन्टआव सासे मन्थ्रि गोहोनि मोनसे मर्यादा मोननाया जोंनि दोलोनि गोग्गाथाव आरो जाथि बेजों लोगोसे बर' माहारिनि मोनसे गोग्गाथावना मोनसे नेरसोन जाना। बिनिखायनो जोङो दिनैनि बे गोथार माने बुब्लिनि गेजेरजों बर' जाथिनि गासैखौबो खावलायगोन जे प्रमद बर'नि दैदेननाय जि UPPL बे UPPL दोलोखौ बयबो मदद होनानै जोङो बर' जातिनि जि आद्रा थानाय खामानि जोंनि रैखाथि थामोनथाखौ माने आबुङै जाफुंहोनो थाखाय खौसेयै जों बयबो खामानि मावनो ओंखारबोगोन होनना आसा खालामदों। आरो आंनि